नैबे जग्राबजोब्बाय नै हायाबो अखाजोंनो दोबैलांजोब्बाय सेस आहम न'के गाइस अखा हानायखाय ओरैबायदि खुसिना गाइस दा बुंसै अखा हादों गाइस अखा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो अखा हादों होनबा गाइस मा बुंनो सासेया लान्थिथि गोरान बायदि गेदेर गेदेर आखाइ सुनो हायाखै बेसरानो आय गबा ओरै आंलाय मा खालामनो सानदों आरो मोख्रानि बायदि जानांबाय गाइस दिनै मा होनना बुंनो बान्दरनि बायदि जानांबाय नङा होनबा जाबायसो नोंगौ होनब्रा नोंगौ होन दिनै मोख्रानि बायदि जानांबाय नै सोरबा फन हरबाय थादों अखा हानायखौथ' गाज्रि मोनाखै अखा हानायखौ गाहामसो मोनदों मा हिनजावफोरा मा सोर बल गेलेसोदों हनै बल गेलेसोदों माबा गिनो मोनदों नोंसोर हा नोंसोर गेलेनाङा जानला मोनला गेलेनाङा अखाफोरा जानला मोनला गेलेनाङा नोंसोर फुरा लोमजागोनलै गथ'फोर सैथिनोबो गगा मोनगोन नैबे जाबाय जिअन एकाडेमि होननानै बुङो जिअन एकाडेमि बेनिफ्राय नैबे जाबाय बिथाङा नैबेयाव खामानि मावगासिनो दङ जोंनि खामानि मावनायखौ एसे देखाय हा मा होनदा पार्सेला सफैला नोंनिया पार्सेल पार्सेल बाहायनो गोनां दंमोनथ' आरो खामानि मावनायखौ एसे देखायनो अखा जोब हायदों आयौ सैथिनोबो जारलासो नै ओरैबायदि अखा गाइस मा होनना बुंनो नैबेयाव इटा गाथिदोंमोन जोङो नैबेयाव नै इटाया सेस सैथिनोबो खोबबाबो आगोर मोनला साफा दिनै गाथिनाय इटाया खि मोजां जाबावगोन नालाय बे साफा गाइस साफा फायनायाथ' मोजाङानो जादों फैनाया गाज्रि जायाखै जानायालाय बानपानी गाइस बानपानी उरि बाबा लागाव बानपानी लागाव बानपानी न'स' लोमजोबसिगोन न'स' आयो सेस बानपानी साफा नै आयो बानायनायमोन आरो दिनै गाइस नै नुवाखै साफा दै हाबजोब्बाय नै नैबेथ' गेजेरनि वालाथ' दैसो गाथिथारनायमोन सैथिनोबो साफा दै मा जागोन जलदब जालदा बायबाथाय सेस साफासै दिनै नै आयो ओइयावथ' बालियानो हाबजोब्बाय हनै बालियानो फुल जाबाय इयाव नै बियो जख्लायलांनानै सेस साफा बालि फुल हाबजोब्बाय गैला दिनैबा नैबेबो जग्राबजोब्बाय नै हायाबो अखाजोंनो दोबैलांजोब्बाय सेस बेयाव खुन्था लुनांगौमोन नै खुन्था ढालायनांगौमोन बेबो साफा हा हाबजोब्बाय साफा खालामजोबनांसिगोन बेखौ नै सेस गरबजोब्बाय ओइ देलाय बुंलाय जोबनायनिखौ बुंलाय इथि नायलाय साफाग्राब खालामाखैबो साफाग्राब खालामनाय बुंलाय आं बुंनाया माबा खाथिथारलालै दानिया बुंलाय होद दे साबसक्राइब होनना बुंनो रोंनो रोङा नों देलाय नायथारजों देलाय बुंलाय